खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं साजिब बसुमतारी। बिटिसिआव गोबां फोरोंगिरिनि साख्रि ओंखारदों। साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसिआव साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय बिटिसि सरकारा गोबां फोरोंगिरि साख्रिनि फोसावथाय फोसावदों। गोजौ फरायसालिफोरनि थाखाय गोबां साख्रिनि फोसावथाय फोसावदों। बिटिसि सरकारा गासै 1472 फोरोंगिरि साख्रिनि मासि फोसावदों। बिटिसि सरकारा बे फोरोंगिरि साख्रिनि मासिया आर्ट्स बिफाननि ग्रेजुवेट फोरोंगिरि, बिगियान बिफाननि ग्रेजुवेट फोरोंगिरि, हिन्दी बिफाननि ग्रेजुवेट फोरोंगिरि आरो संस्कृत बिफाननि ग्रेजुवेट फोरोंगिरिनि मासि थागोन। बे साख्रिनि थाखाय नोंथांमोना बिटिसि सरकारनि सरकारि अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। बिटिसि सरकारनि education.bodoland.gov.in आव थांनानै नोंथांमोना बे फोरोंगिरि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे 1472 साख्रिनि एप्लाइ खालामनाय समखौबो बिटिसि सरकारा फोसावखानानै होबाय। सोलिफु दाननि 16 खालार फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायनानै फैगौ मार्च दाननि 2 खालार मोनानि 10 रिंगासिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनाय बिजाथिनि बैसोआ 18 बोसोर बैसोनिफ्राय 40 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन आरो एससि, एसटिपि, एसटिएच बिजाथिफोरा 18 बोसोर बैसोनिफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेराव जाथारनांगोन। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।